बिरगोस्रि हानजानि मुस्रि बिरुराज रामसियारि आं भेक्सिन भारत बिरथोननि हाबाफारियाव मावथांखि होनो लादों। जागायनाय आथिखाल मानसिफोरखौ बांसिन गोसो बोनाय आयदायानो जाबाय आबहावा। आबहावाया सोदोबा सिगांनिफ्रायनो बाहायजादोंब्लाबो आथिखालाव बे सोदोबा ओंथि बजबनो लादों। आथिखालाव सोलोंथाइ, खुंथाइ, बेफार फालांगि, राजखान्थि बायदि बायदिनि आयदानि गासैबो रोखोमनि सावरायनायानो आबहावानि खोथा फैदेरो। आबहावानि ओंथि गुवार ओंथियाव आबहावा सोदोबा बबेबा जिब एबा जिब हारिनि सोरगिदिं थासारिखौ फोरमायो। सोरगिदिं थासारिया थांनानै थानो थाखाय गोनां गासैबो थादेरसाफोरखौ सरजाबनानै लायो। बे थादेरसाफोरा जिबनि आरो जिबारि नङि मोननैबो रोखोमनि जानो हायो। जिबारि थादेरसाफोरा गुबैयै जिब मण्डलनि सिङाव गोग्लैयो। बायदि रोखोमनि बिफां लाइफां लोगोसे फिसानिख्रुइ फिसासिन जिबखौ लानानै बेसेबां गिदिर महरनि जिबफोराबो जिबारि थादेरसा जायो। गुबुन फारसेथिं हा, दै आरो बार बायदि लोरसोर गैयै एबा जिउ गैयि थादेरसाफोरा जिउ गैयै एबा दद्र थादेरसानि गेजेराव गोग्लैयो।